दायो जोङो 2 नं लन्थिबारि गामियाव फुटबल नायनो थाखाय दंफैयो। बेयाव जोंनि सावथुन मुलुगनि बेबायदिनो मुंदांखा जोंनि मनालिसा हाज'वारि बिनानावाबो दंफैयो आरो लोगोसे बिनि साखाथियाव दङ मिडियन फंबाय आरो बिनि लोगोफोर। जोङो दायो फुटबल नायनो फैदों आरो बेजों लोगोसे आर्टिस्टफोरबो नुजाफैदों। नोंथांमोना नायबाय थानो हागोन लोगोफोर। बिसोरखौ बेबायदिनो आर'नाइजों बेबायदिनो बरायनाय जादों। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर बिदिबा। बिदिब्ला दायो प्लेयार्सफोरखौ नायनानै लानो हागोन। बियो दायो नुबाय थानाया खायलाबारि आन्टार क्लाब नायनानै लानो हागोन आरो बियो अल बिटिडि क्लाब नायनानै लानो हागोन। दायो हुसेलमेना खेलाखौ स्टार्ट खालामदों। सेमिफाइनाल खेलायाव गेलेगोन खायलाबारि हान्टार एफसि भार्सेस अल बिटिडि एफसि। जोलुर बादायलायनाया जागायबाय। बे लेफ्ट साइडनि जाहैबाय खायलाबारि हान्टार क्लाब, खोलानि जाहैबाय अल बिटिडि एफसि। दा खेलाया जोबोद मोजां जागासिनो दं, फाटाफाटि। दा किपारा जोहरनो आखायाव लाबाय, हनै जोहरसिगोन। बे जोगासिनो जोबाय, हनै सासेनो पास हरबाय। बेबा मा खालामसै नायदिनि। बेबा लोगोनो हरबावबाय, खिन्थु लोगोआ मोनाखिसै, दस्रायासै। नोंबो नायफैदों आदा ना? मोजां दा खेलायानो? आदसा दे आदा दे। हामबायसै बिदिब्ला आदानिसिम। दिनै 2 नं लन्थिबारि गामियाव बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय गोबांथार फुटबल नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना दिनै बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै नायफैदों आरो मेहेर गोनां खालामफैदों। दायो खेलाया बिराद इन्टारेस्टिं जागासिनो दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन लोगोफोर। दायो आङो 2 नं लन्थिबारि माने प्लेग्राउन्ड फोथाराव दङ। बेयाव माने गोबांथार सावथुन मुलुगनि माने फिल्मनि आर्टिस्टफ्रा नुजाफैदों आरो ना। माने बिसोरजों दसे सम माने एसे लोगो लालायफैदों। थेवबो बिसोरजों लोगो लालायनो फैनानै आरो गोसोआव माने गोजोननाय मोनदों आरो ना। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। स्ट'र जागासिनो दङ फट' लानायाव, सेल्फि लानायाव। सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों बिनानाव मनालिसा मा टाइटेल मोनथाय हाज'वारिखौ माने बरायनानै लाग्रोबाय। आङो दायो माने बिनानाव मनालिसानाव फंनैसो माने सोंनो थाखाय सानदों आरो ना। दायो बे 2 नं लन्थिबारि गामियाव फैनानै माने फुटबल मेचआव फैनानै बिनानाव माने मनालिसाया मा रोखोम मोनदों दायो गोसोआव जेनेबा? गिबियावनो आं आंनि अननाय आरो सिबिनायखौ नायगिरि बिथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आरो बेयाव फैनानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। आंखौ आलासि महरै आंखौ बेवहाय हांख्राय हरनायनि थाखाय आरो अर्गानाइजार बिथांमोनखौबो आङो हामबाय होनो गोसो जादों। बेवहाय एथ' मोजां जायगा आंखौ बेयाव लिंहरदों आरो प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामहोनायनि थाखाय आङो नायगिरि बिथांमोनखौबो बेयाव फैदेरनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय हरो। बिदिब्ला बिनानावनिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जोंना ब्रादार सोरां मा टाइटेलमोनलाय? बसुमतारी बिथाङाबो सफैदों 2 नं लन्थिबारि फुटबल माने फिल्डआव। फंबाया दायो मा रोखोम मोनदों गोसोफ्राव जेनेबा? गोसोखौथ' बिराद मोजां मोनदों। माने फैफेराखैमोन, फैनाया गोबावसै आरो बिथिं फैफेराखैमोन। ओमफ्राय मिथियाखैमोन आरो बिथिंबो बर' गामि मान बुरजा दं होननानै। जायगानिबाबो मिथियाखैमोन माने। फैनानै बेवहाय बिराद मोजां मोनदों आं। आरो फुटबल मेट्सआव ओरैबायदि मानसि जादों माने आं सानाखैमोन आरोना बिदि मानसि जागोन होननानै। बिराद मानसि जादों। दा बेनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो बिराद गोजोनदों। बिदिब्ला फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। ब्रादार मिडियनाबो सफैदों नै फुटबल खेलायावहाय। मोजां दा ब्रादार ना? बिदिनो गेजेराव दासान्दि आदसा दे प्रजेक्टआव नांथाबनानै दङ। आदसा दे थिगैनो दङ दे। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम। हेल' लोगोफोर, आङो दायो नै बिथां लागा अफिसियेल बिथांखौ लोगो मोनदों। बिथाङा आंनि चेनेलनि गेजेरजों माबाफोर बुंनोब्ला बुंना लानो हागोन आरो ना। लोगोफोर दिनैनि बे टुर्नामेन्ट मेचआव फैनानै बिथां एसके ब्लग चेनेलखौ लोगो मोनफैनो हादों। बिनि गेजेरजों आङो फंनैसो बुंनो सानदों आरो ना। जेनाखि आंनि सिगांनि सुरेशन अफिसियेल चेनेल दंमोन, आङो बेखौ इउज खालामोमोन। नाथाय आङो माखासे पासपर्टखौ बावनायनि थाखाय आङो मोननो हाफिनाखिसै। चेन्ज पासपर्ट पासपर्ट खालामबाबो आं बे चेनेलखौ मोनफिननो हायाखिसै। बेनिखायनो आङो लागा अफिसियेल नै साननैसोल' जादों आङो क्रिएट खालामनाया। बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामदो आंखौबो एसे अननानै। ना मा बुङो लोगोफोर?
जुदि नोंसोर सापर्ट होयोब्लासो गासैबो जेनाखि जोंनि बर'नि इउटिउबारफ्रा आपग्रेडाव फैनो हागोन बेनिखायनो सापर्ट खालामदो लोगोफोर अनोब्ला आरोखि ना मा बुङो माने सापर्ट खालामदो माने आंनिबो एसके बड' ब्लग्स बानायबाय माने बड' होदेरनाय जाबाय आरोना स' बिदिब्ला गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थारमाने जोङो अल बिटिनि एफसिया गरसे सोजेनबाय थाब मिन सोबाय आरोखि गोसोआ गोजोननाय मोनबाय येस हाबनो नाङा